खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि नोंथाङा दासिमबो रेशन कार्डनि थाखाय आरज गाबाखै नामा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं 15 अक्ट'बरनि सिगां नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गाब नंगौ गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं नोंथांनि आखायाव खालि सप्तासेल' सम दंबावो बे साननि गेजेरावनो नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन सरकारि पर्टेलनिफ्राय नोंथाङा आरज बिलाइखौ डाउनल'ड खालामनो हागोन बे गोदान आरजलाइनि थाखाय नोंथाङा माखासे गोनां डकुमेन्टफोरखौ होनो नांगोन आरो आरज गाबगिरिनि नखरनि बोसोरारि आयआ 4 लाख रांनि खम जानांगोन अब्लासो नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ गाबनो हागोन लोगोसे आरज गाबगिरिनाव आधार कार्ड थाथारनांगोन आरो आरज गाबगिरिया भारतारि नोगोरारि जाथारनांगोन सानफ्रोमबो हाजिरा मावग्राफोर मिरु आरो रायजो सरकारनि 4थि थाखोनि मावफारियाफोराबो आरज गाबनो हागोन बे गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथांनि आधार कार्ड भटार कार्ड थं फर्म नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि पासपोर्ट सावगारि बेंक एकाउन्ट आरो न'नि फन नाम्बारखौ नोंथाङा होथारनांगोन नोंथाङा बैफोर आबुं फोरमानलाइफोरखौ थार महरै जमा होयोब्लासो रेशन कार्डखौ मोननो हागोन गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन